खृष्टखौ फोथायग्रा सानै ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाया जेब्ला हाबा जायो बे गावनि खुगानिफ्राय ओंखारनाय बाथ्राखौ जाफुंहोनो नांथारगोन। जोङो ख्रिस्टियान हाबा माने इसोरनि बे न'आव लाबोयो जोङो हाबा होनो गिर्जायाव मानो लाबोयो जेन इसोरखौ साखि दोननानै इसोरनि सिगाङाव इसोरनि मुङै जोङो समायनानै आरो बेखौनो खावलायो जोंखौ जाया हाबा होयो समायनानै मा बुंनांगौ जायो जोंहा बेयाव जों बेखौ नायनाया मोजां ओरैनो बुंस्लायस्लाय आरो मोनथिनानै समायलानाया मोजां कारन बाइबेला बुंदों नों इसोरनि मुङै समायलानाय बाथ्राफोरखौ नों मावफुंनो हायाब्ला बियो पाप मावनाय जागोन आरो नों इसोरनि मुङै समायलाबायब्ला मावफुंनायखौ इसोरा जोंनिफ्राय नागिरथारगोन। बेनिखायनो बेयाव जि समायलानाय दङ बे जाबाय जोंहा लाइफ टाइमनि थाखाय थैजासिम बा फोरबोआ फैफिनासिम आङो नोंनि हौवा जानानै थागोन आङो नोंनि हिन्जाव जानानै थागोन दुखुआव सुखुआव गोनाङाव गैयियाव आं नोंनि हौवा जानानै थागोन आं नोंनि हिन्जाव जानानै थागोन। बेनिखायनो माब्लाबा आपस एन्ड डाउन गोजौ गाहाय माब्लाबा फैखागोनखा मोनसे न'खर हिसाबै मोनसे न'खर बानायनायाव मोनसे न'खर खुंनायाव जोंनि हौवा हिन्जावनि जिबनावहाय समायसाफोरा फैखागोनखा खिन्थु समायसा फैदों होननानै जोङो नागारलायनो जों मोना आरो मानोना जोंनि इसोरनि मुङै जि समायलानाय बे समायलानाया गोनाङावबो गैयियावबो दुखुआवबो दाहायावबो बेरामावबो आजारावबो जोङो हौवा हिन्जाव जानानै अनलायगोन होननानैसो जोङो समायलानाय जायो। बेनिखायनो जों मा खालामनो मोना गेजेर ससेयाव जेब्ला समायसाया बाङो गेजेर ससेयाव जेब्ला सैनांनाया बाङो अब्लाना सासेया सासेखौ नागारना खारनो मोननायनि जोंहा अधिकार गैया आरो कारन जों इसोरनि मुङै समायलाबाय गोनाङावबो गैयियावबो नोंनिनो हौवा जानानै थागोन फोथायजाथाव हौवा जानानै थागोन दुखुआवबो दाहायावबो बेरामावबो आजारावबो नोंनिनो फोथायसुलि हिन्जाव जानानै थागोन होननानै जोंहा समायलाबाय इसोरनि मुङै। बेनिखायनो जों मा खालामनो मोना बे समायलानायखौ जोङो सिफायनो मोना। बेनिखायनो नाय सिख्लाफोर सेंग्राफोर बे साननो गोनां बाथ्रा जि समायलानायखौ नोङो सोलायनो हाबाय बेनिखायनो सिरियासलि खनसे नङा खननै नङा हाजार बार बे मानसिनो बेबायदि समाय लानानै गोरोन्थि खालामनाय जागोन नामा बेखौ सानखांफिननाया मोजां। दसे नुबाय बेजोंनो हाबा जानो थिग खालामहरबाय गाबोन नों लानाय बेजों नों जि समायखौ लाबाय बे समायखौ लाखिनो हायै मानसि जायोब्ला लाखिनो हायै बेबायदि नोंहा समायसाफोरा सफैयोब्ला इसोरनि मुङै नों समाय लाखाबाय गोनाङावबो गैयियावबो दुखुआवबो दाहायावबो बेरामावबो आजारावबो थारमाने गासैबो समाव जियानो जाया मानो आं दिनैनिफ्राय थैजासिम नोंनि हिन्जाव जानानै थासिगोन होननानै समाय लाखाबाय अब्ला बेखौ जों गोरलै लाथावा इसोरा जोंनो लागै बेबायदि गोग्गोम मोनसे न'खरखौ जोंनो दानानै होदों आरो इसोरनि बाथ्रा बायदि जुदि जोङो मावनो थाङोब्ला इसोरनि बाथ्रा बायदि जों जुदि खालामनो थाङोब्ला बेखौ मानिनानै जुदि जों न'खर बानायनो थाङोब्ला बेसेबां मोजां जागोन जोंनि न'खरफोरा। इसोरा जोंनो फोरोंखाबाय गाव बानायनानै होनायखाय गाव दिन्थिनानै होखाबाय जोङो बेखौ फल' खालामोब्ला जोंनि न'खरफोरा मोजां न'खर जागोन। दा जोङो बेलासियाव मोनसे सेसन दंबावो बे सेसनावहाय जों नायगोन हाबा जानाय हौवाफोरा मा बिबान थायो हाबा जानाय हिन्जावफोरा मा बिबान थायो बिमा बिफा जाबायब्ला बिसोरा मा बिबान थायो ख्रिस्टियान न'खर माने इसोरा जोंनो जेखौ फोरोंदों हाबा जानाय हौवाफोरनो जेखौ फोरोंदों बेखौ जों प्रेक्टिस खालामनांगोन अब्ला जोङो ख्रिस्टियान न'खर। बिनि सिगां जोबनायाव नैबेखौ बुंनानै फोजोबना दोननो नागिरदों ख्रिस्टियान न'खरा सानै ख्रिस्टियान मानसिनि हाबा जानायजों जागायजेनो। ख्रिस्टियान न'खरा सानै ख्रिस्ट'खौ फोथायग्रा मानसिफोरनि हाबा जानायजों जागायजेनो। बेनिखायनो बाइबेला गुबुन फोथायनायनिफोरजों हाबा जानायखौ टटेलि प्रहिबिट खालामदों आरो बाइबेला बे आंनि नङा। जों बे बाथ्रायाव गोबां समाव जोङो हिन्जावफोरखौल' जों सानो आरो आं ओरै गसाइगावआव दंमोन गसाइबारि सानथालि इउथफोरनि सेमिनारमोन बे सोंनाय फिन्नाय दंमोन बिसोरना आरो बे सोंनाय फिन्नाय समावहाय बै बिथिंनिफ्राय सासे सेंग्राया गसंनानै सोंहरदों सार जोंनि ख्रिस्टियान सिख्लाफोरा
गुबुन फोथायनायनि सेंग्राफोरजों हाबा जानो मोनो ना मोना होनना सोंहरदों आरो ओमफ्राय मोनो मोनाखौ बुंनो आं गोसो हायो हायाखौ बुंनो आं गोसो ओंखायनो इसोरा मा बुंदों बेखौनो जों नायनोसै होननानै नायबाय आरो जोङो हुदा बिजाबाव जों थांबाय हुदा बिजाब 6 बालाबावहाय जों थांबाय सरि 7 बालाबावहाय जों थांबाय साबुदेयाव जों थांबाय बेयाव ओरैनानै बुंनाय दङ खोनासं बिसोरजों नोंसोरो 7नि 3खौ फरायदों आङो 7नि 3खौ फरायदों बिसोरजों नोंसोरो हाबाफोर खालामज्लायनो नाङा नोंसोरनि फिसाजोफोरखौ बिसोरनि फिसाज्लाफोरनो एबा बिसोरनि फिसाजोफोरखौ नोंसोरनि फिसाज्लाफोरजों हाबा होनो नाङा मानोना बिसोरो नोंसोरनि फिसाजोफोरखौ फोरबोनिफ्राय बोखानानै गुबुन मोदायफोरखौ खुलुमहोगोन मानानै बुंदों बिसोरजों नोंसोरो हाबाफोर खालामज्लायनो नाङा नोंसोरनि फिसाजोफोरखौ बिसोरनि फिसाज्लाफोरनो एबा बिसोरनि फिसाजोफोरखौ नोंसोरनि फिसाज्लाफोरजों हाबा होनो नाङा जों ख्रिस्टियानफोरा सानो जोंनि सिख्लाफोराल' थांनो मोना हौवाफोरा लाबोनो मोनो होनना सानो आरो खिन्थु बाइबेलाव प्रथमावथ' लाबोयिखौसो होननाय लाबोयिखौ आब्राहामा बहुद सिन्था जानायमोन आरो गावनि नेमखौ बुंनाय बे गावगाय जि ओनसोलाव दङ बेयावथ' गासैबो गुबुन फोथायनायनिफोर इसोरखौ मिथियै हिनजावफोर बेनिखायनो गावनि नेमखौ थुनहरनानै बुंनाय थां गोजान जायगायाव इसोरखौ मिथिनाय सिख्ला साबधान होनायमोन बे ओनसोलनि सोरबा सिख्लाखौ लाना फैयोब्ला आंनि फिसाज्लानि थाखाय आइजाकनि थाखाय लाबोनो नाङा होननानै बुंनाय आरो रेबिकाखौ लाना फैनाय गोजान बे जायगानिफ्राय इसोरखौ मिथिग्रा बिहामजो लानानै फैनाय हरिखौ उनाव जोंदों लाबोयिखौसो सिगां नुदों बाइबेलाव आरो जों नुनो मोनबावो आरो पुस्तकावहाय जाकबनि माबा बे इसाक रेबिका बिसोरनि फिसाज्ला गिबिया एसावआ गुबुन फोथायनायनिखौ लाबाय सानफ्रोमबो समायसामोन आरो रेबिकाया बुंदों बे गुबुन फोथायनायनि हिनजावखौ बिहामजो लाबोनानै आङो बुहुद सैनांबाय बेनिखायनो जाकबखौ बुंदों आं नोङो बिमायनि न'खराव बियो थुनहरदों जेराव इसोरखौ मिथिनाय सिख्लाफोर दङ बेयाव बियो थुनहरदों आरो जाकबखौ बादा होदोंमोन इसाहाबो बुंदों गावनि फिसाज्ला जाकबखौ जे इसोरखौ मिथिनाय सिख्लाजों हाबा जायो बेनिखायनो ख्रिस्टियान न'खरा हिनजावफोरा थांनायनि बाथ्रायाथ' आलादा हौवाफोरखौबो लाबोनो होआखै हिनजावफोरा थांनो मोनखाया थांखानो नांखाया कारन इसोरा ख्रिस्टियान न'खरा सासेया मुस्लिम सासेया ख्रिस्टियान बेजों ख्रिस्टियान न'खर जायाथ' गावबागाव लागोन जोंनिया मडार्न होनो दानिया मडार्न नोंहा नोंनि बायदि थां आंहा आंनि बायदि थांगोन होनना लाना थांनो बुंनो सोरखौबा बिब्दि जायो दे नोङो नोंनि बायदि थांबाय बियो बिनि बायदि थांबाय गथ'फोरालाय माजों थांगोन नालाय बिमानिजों थांगोन ना बिफानिजों थांगोन ख्रिस्टियान मोनसे फरिबेस थागोन थाया बे न'खरखौ नोङो ख्रिस्ट'नि बोसोनजों सलायनो हागोन ना हाया जेराव सासेया गावनि बायदि थाङो गावआ गावनि बायदि थाङो बेयाव ख्रिस्ट'नि बाथ्राया बेयाव सोलिबावगोन ना सोलिबावला बेवहाय बेनिखायनो इसोरनि बाथ्राया गले गले बुंदों गोबां दङ आंहा सम गैया बेनिखायनो आं बेखौल' फरायबाय हरनायबो गैया लाबोनायबो गैया ख्रिस्टियान न'खरा जागायजेनो सानै ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लानि हाबा जानायनि गेजेरजों फोथायग्रा ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सानै ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाया जेब्ला हाबा जायो बेजों ख्रिस्टियान न'खर जागायजेनो बेनिखायनो रावबो सिख्लाफोराबो गोसो खालामनाङा